बा दोनदो फाइलफोरखौ जेबोबा न'आव दंना गैया ओंखारनाय जागोन जायाखैबा जेबोबा दंना गैया गाज्रियावलाय ओ देबो न'आव गैगोन ना गैयाब्रा बै दंबा बायराव माथो हरालै न'ना हाबना फैसानोसै थ' Oh, matas mas, fai sopai. Ini jauh. Jangan bro. Bang. Jangan. Tuh asal, kau apa? Beri aja lah makin berin sih. Tuh raja kan usurnya gena, ro, tato. Deh, ke kalam. Kanale beri itu jago bra, madu thalabu. Go. Tuh, lama kis kleber nubeng cuma tuh kiri. Bal, माबा दिन न'खराव जों मोननाय नांलाय बाल मालायफोरा KTM दिउक लागानानै हिनजाव सिख्लाफोरखौ लानानै बेरायो आं आरो मोसौ मासे दोनख्लायनानैनो टाइम पास हराय दाब्रायो आं आरो मोसौखौ दाब्रायो सिख्लाफोरजोंनो रायलायनो मोनला सिख्लाफोरानो आंखौ नायसनला दाखोना बारिसिगोन बे माखौ है मोसौ बुगासिनो नुबाय बोथोरनि दोमैलुलुजों कर'ना भाइरासनि दावरावजों गिनायसो मोनगारलांबायलां बै मोद्लानो फन केन्सेल खालामना नायनोसै आं बैलाय मोद्ला बेखौनो नागिरलाबायदोंला मा मोनला मा अबेनिफ्राय थांबाय अ बै मोसौ मासेखौनो दोनखायनानै आंहा टाइम पास नङाबा बेखौ नङाबा दानि जुगाव मोसौ दोसेबावो बुरबुकनो बेखौ माबानो हाला मालायफोरा हनै माबा बोरैबा KTM लानानै फुजा गायगासिनो बेबादिखौ मोनबाथ' माला आंखौनो सिख्लाखौ बेयाव थानो लाब गैला